हेलो लोगोफोर खुलुमबाय आङो दिनै मोनसे दुखुनांथाव जाथायनि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दुखुनांथाव माने ओरैबायदि दुखुनांथाव नोंथांमोनहाबो जाथायनि सायाव मिथियोब्ला जोबोद दुखु मोनगोन। दा आङो सिगांग्रो बे जाथाय जानाय सुबुंनि एड्रेसफोरखौनो आं खोन्थाहरनि। माने आङो दाख्लै बावैसो सासे जोंनि बर' लाइमोन रुंसारि जादों होननानै रिल्स भिडिअ आपल'ड खालामलाबायदोंमोन नङा होमबा? दा बेनि सायावनो दा रुंसारि जानाय सुबुंनि मुङानो जाहैबाय दिदोम बर', 40 years 39 to 40 years आव हाबबाय आरोखि दा। केयार अफ मंगल बर', भिलेज पुनिया, उदालगुरि, आसाम 784190। हो नोंथांमोन, बियो बिथां रुंसारि जानायनि एड्रेस थं नङा होमबा? दा बिथांमोनहा उडुपि डिस्ट्रिक्टआव थायोमोन। बेनिफ्राय न'आव फैनो होननानै बिथांमोनहा फ्लाइट टिकेट दानखानाय दङमोन। बिसोरो 9 तारिख खालि उडुपि डिस्ट्रिक्टनिफ्राय बेंगलराव फैदोंमोन। बेनिफ्राय उडुपिनिफ्राय फैनानै शिमगायाव बास गंसे सोलायनांगौ। शिमगानिफ्राय डाइरेक्टलि बेंगलरसिम बिथांमोनहा बासजों फैबाय आरोखि, गाखोबोबाय। सरि, दा बिथांमोनखौ बेंगलरसिम बा एयारपर्टसिम दोनबोनो थाखाय सानै आरो बर' लाइमोनफोर फैफादोंमोन। सासेया गावनिनो बे रुंसारि जानाय दिदोम बर'निनो असे फंबाय दैमालु बर', आरो लोगोसे सासे फंबाय दंबावोमोन, बेबो जोंनि बर' सुबुङानो। दा बिथांनि आङो मुंखौ लानाय जानाय नंलिया। दा बिथांमोनहा बेंगलरसिम दोनबोनायावहाय जे बासजों फैदोंमोन, फैनानै बिथांमोनहा बेंगलर सिटि नङा होमबा, नैबे मेजेस्टिकआव सौफैबाय। मेजेस्टिकआव सौफैनाय लोगो लोगो बे जाथाया जादों। बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो जाथाया जादों, आरो बिसोरखौ बिथांमोननि फ्लाइटआ जे माने 10 तारिख 5तानिमोन, बेलासि समनि 5ता 5:30मोन नङा होमबा? आं डेटखौ बारा टाइमखौ आं बारा माबायाव लानाय जायाखिसै गोसोआव, दाख्लै बिराद बिजिमोनथ', आरो आं बिसोरनि फ्लाइट टिकेटखौ लाखिनाय जायाखै, बेनिखायनो आं एक्जेक्ट टाइम खोन्थानाय नंला। माने 5ता 5:30 बेनि आन्दाराव। दा बे जाथाय जानाय जाहोनाव सासे लोगोआ दंफाबावोमोन। बे लोगोखौ जोङो नों थानानै जेबो लाब गैला, ओरैनो फ्लाइट टिकेट खरसा जागोन आरो एक्सट्रा जादेरबावगोन होननानै जोङो टिकेट दानखानाय हिसाबै सासेखौ एयारपर्टसिम थिनहरनानै सासे लोगोखौ दोनहैहोनानै बेखौ जोङो गामिसिम फाथायहरबाय, जे गावसोरनि दानखानाय टिकेटआवनो। दा बिनिफ्राय नैबे रुंसारि जानाय बा बिसोर फ्लाइटजों थांनो होननायावहाय माने फुङावनो सौफैयो नालाय बेंगलरावहाय, हरनि बिसोरो 2:00 सौफैदों मेजेस्टिकआवहाय। दा बे समावहाय बिथांमोनखौ पिकआप खालामनो होननानै नैबे फिनियानिफ्रायनो थांदोंमोन, जों थानाय एरियानिफ्रायनो, आफादगिरिनि खाथिनिफ्रायनो। माने फुंनि समावहाय बा हरनि समाव लाबोनानै बिथांमोनखौ फिनियावहाय एसे स्टे खालामहोनो होननानै, रेस्ट लाहोनो होननानै लायनो थांदोंमोन आरोखि। फ्लाइटआथ' बेलासियावसोमोन नालाय। दा बे लायग्रा सुबुंनि मुङानो जाहैबाय सुमिन। बिथाङा सुमिन बर' जानांगौ बेनाबो। दा बियो लायनो थांबाय, बिनिफ्राय ज' लोगो मोनहैबाय आरोखि टाइमलि। बिसोरो बेनिफ्राय बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दानिया जाथाया जानोसै नोंथांमोन, जे दिदोम बर' बिथाङा बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो ओरैबायदि सिरियास जाबाय, माने हार्ट एटेक जानाय बादि, बियो हां मोनै बादि जाबाय आरोखि। बे जाहोनाव दानिया मा खालामगोन मागोन आन्दायबायनानै खाथियावनो गंसे आपल' हस्पिटाल दंमोन, बाहाय अट' ड्राइभारा दिखोनानै लांनानै आपल' हस्पिटालसिम लानानै दोनहैबाय। दा बिनिफ्राय आपल' हस्पिटालाव लांनाय लोगो लोगो डक्टरा चेक खालामबाय। बे समावहाय डक्टर चेक खालामफैयोब्ला माने बिथांनि जिउआ गैलिया आरोखि, बिथाङा रुंसारि जागोलांबाय। बेफोरबायदि जादों आरोखि। बेनिफ्राय आपल' हस्पिटालावथ' जेबो ट्रिटमेन्टबो जानाय जायाखिसै, रुंसारि जाखाबाय नालाय सिगांनो, एडमिसनबो खालामनाय जायाखिसै बेवहाय। दा बेनिफ्राय बे समावनो लानानै थांदो देहा सोलेरखौ होननानै माने हस्पिटालनिफ्राय बुंदोंमोन नामा। बिनिफ्राय बिथांमोनहा लाबोनो हायाखिसै आरोखि हरनि समावहाय। दा आफादगिरिनिसिम फन फैबाय, बिथांनावहाय खावलायहरबाय, ओरैबायदि बिथाङाबो देहाया गाज्रिमोन बे समावहाय, लोमजादोंमोन। बेनिफ्राय भिक्ट'रिया हस्पिटालाव लाबोनो होदोंमोन, नाथाय बिथांमोनहा लाबोनो हायाखिसै। बे मोनानि समाव एम्बुलेन्सबो मोननाय जायाखै आरोखि। बेनिफ्राय आंनाथ' फुं डिउटि नालाय, दा 4:30 आंनाव फन फैबाय आरोखि, बे जोंनि आफादगिरिनिनो मेसेजनि बाजैनि आंनाव फन फैबाय। अब्ला आं फुङाव नुबाय, माने फन फैखो आंनाव एथ्रा फुङाव नंनानै, माने आफादगिरिया जोंना एसे लोमजादोंमोन ना, बिसो बारा जाबाय नंनानै आङो रिकल खालामफिनबाय। अब्ला फोरमायहरबाय, ओरैबायदि जाथाय जाबाय जोंना
माने नैबे जोंनि खाथियाव थानाया गथ'आ लायनो थांदोंमोन बेनिफ्राय दा फैनानै बेंगलराव सफैनाय लोगो लोगो बै मानसिया ओरैबायदि रुंसारि जानानै थांबायनो होननानै अब्ला गोसोआव बोरैबा मोनबाय बेनिफ्राय दसे उनावहाय समिना आंनाव कल खालामबाय अब्ला आं रायलायहरबाय बेनिफ्राय रायलायनायनि गेजेरजों क्लियार जाबाय मोनायावथ' बिथांमोनहा लाबोनो हामाराखिसै दा बे फुंनि समावनो माने 6टा 6:30सोनि समावनो माने मोनसे एम्बुलेन्सआ माने पेसेन्ट लांदोंमोन जाहैबाय बे अपोलो हस्पिटालावनो बेनिफ्राय दा बै एम्बुलेन्सआव दिखोनानै हरबाय आरोखि दिखोनानै लाबोबाय दा एम्बुलेन्स ड्राइभारा बरिं हस्पिटालसिम लानानै फैदों बरिं हस्पिटाला बबेहाय होननानै बुङोबा शिवाजी नगरनि बरिं हस्पिटाल नोंथांमोन बेवहाय दानिया बे बिनि देहा सोलेरखौ दोनफैबाय बिनि उनावहाय एड्रेसनि प्रब्लेम जालायबाय दा एड्रेसाथ' बेसेबांबा गोजानाव थायो बिनिफ्राय नैबे समिना बबेहाय थायो बिनि एड्रेसखौ नांगौ जाहैबाय दा समिननि एड्रेसखौ आङो खोन्थाहरबाय पुलिसआ आंजों डाइरेक्ट रायलायबाय बिनि फनजोंनो अब्ला आं खोन्थाहरबाय करिमसाब लिअर्डआव थायो होननानै बिनिफ्राय पुलिस स्टेसनखौ सोंहरबाय पुलिस स्टेसना राजगोपाल नगर गोलैयो होननानै आङो फोरमायहरबाय बेदि एड्रेस मोननाय जाहोनाव डाइरेक्टलि राजगोपाल नगरसिम बे केसखौ हरबाय आरोखि पुलिसआ बरिं हस्पिटालनिफ्राय दानिया जोङो 10टासो समावहाय पुलिसखौ लोगो हमहैबाय आफादगिरि फैबाय आं थांबाय बेनिफ्राय जितुन बेनिफ्राय प्रेमजित बसुमतारी जोङो जयै थांबाय रायलायबाय दानिया जाथाया गिदिं गिदा जानानै माने बेथ' रुमसिम सौफैयाखै नालाय जानाय जाथाया खालि बास स्टपावसो जादों नालाय बे जाहोनाव बिसोर केसखौ हेन्डेल खालामनो हाया नोंथांमोनहा बरिं हस्पिटालावनो थांनानै रायलायहैफिनदो होननानै जोंखौ बेनिफ्राय थिनहरबाय आरोखि दा ओरैबायदि जादों खस्थ' माने मोननै मोनथाम जोङो पुलिस स्टेसनाव सोंबायबायबाय अब्लाबो बेहायबो बुङो आंनि नङा बेहायबो जोंनि एरिया गोग्लैया बेफोरबायदि बुङो आरोखि पुलिसफ्रा माने गावबा गाव एरियायावसो मावो नालाय हेन्डेल खालामो नङा होमबा केसखौ नोंथांमोनहाबो मिथिखागौ दा बे जाहोनाव फिन आं राजगोपाल नगरनिफ्राय बरिं हस्पिटालाव थांनानै पुलिसजों रायलायहैबाय रायलायनानै दानिया बिथाङाबो गोबां हेल्प खालामबाय पुलिसआ माने ओरै खबर लाहरबाय नाथाय रावबो एक्जाक्टलि आंनि एरियायाव गोलैयो जोंनि एरियानि होननानै बुङाखै बेनिफ्राय हेल्पलाइन नाम्बाराव बिथाङा कल खालामनानैसो मेजेस्टिक बास स्टपाव जानाय जाथायबा आफार पेट पुलिस स्टेसन मेजेस्टिकनि बेवहाय गोग्लैगोन होननानै खोन्थाहरनायाव आरो फिन आंखौ बै मेजेस्टिकनि आफार पेट पुलिस स्टेसनाव थिनहरबाय बेनिफ्राय थांनानै जों बेलासिलाय जाहैबाय मोनालायहैनोसै दानिया थांनानै पुलिसफोरजों मोजाङै रायलायनानै जोङो केसखौ बानायबाय आरोखि रिपर्ट बानायबाय एफआइआर जाबाय आरोखि दा पुलिसफ्रा जोबोद मोजांमोन बिथांमोनहा जोबोद मोजां सापर्ट खालामदों बिनिफ्राय ओइदिनथ' हास्लाबाखिसै 10 तारिख खालि आरोखि बे बिथांमोनहा 9 तारिखनिफ्राय फैनानै 10 तारिखआव 2टासोआव जाफैदों नालाय जाथाया मोनाबिलि बेलारोम समावसो मोनाबिलियावसो जोङो बे 10 तारिखनि मोनाबिलि समावसो जोङो बे एफआइआर बानायनाय कमप्लेन खालामनाय बेखौ जोङो क्लियार खालामनो हाबाय आरोखि पुलिसफोरनि डकुमेन्टेसनखौ बिनि उनावहाय नेक्स्ट डे 11 तारिखआवहाय जे देहाखौ पस्टमर्टम खालामो नङा होमबा रायजोफोर बिनि थाखाय फिन जोङो अखानायै थांबाय नेक्स्ट डेआवहाय माबायावहाय बरिं हस्पिटाल शिवाजी नगरावहाय बेनिफ्राय बेवहाय खालामजोब्बाय बेखौबो बेनिफ्राय आरो फिन पुलिस स्टेसनाव थांफिनबावबाय आङो बेनिफ्राय डकुमेन्टेसनखौ लाबोजोबनानै जोंहा एम्बुलेन्स दंखायो जोङो माने रायलायनानै दोनखानाय जोंनि इमारजेन्सि जायोबा नोंथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामनांगौ होननानै माने बियो लोमजानाय मानसिखौ बा पेसेन्ट लायग्रा नङा नोंथांमोन जाय सुबुङा रुंसारि जायो बेखौ दैथायहरग्रा आरोखि फ्लाइटजों बा ट्रेनजों बा एम्बुलेन्सनि थ्रुयै डाइरेक्टलि दैथायहरग्रा बे जोंना माने जोङो कन्टिनिउलि दैथायहरबाय थायो नालाय जोंनाव कन्टेक्ट दंखायो हिसाबै जोङो बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै लाबोहोबाय बेनिफ्राय ओइदिनथ' 10 तारिख खालि मोनालायबाय दा मोनाबिलियावहाय फंबायानो थांफागोन हिसाबै दैमालु बर'आनो थांफागोन हिसाबै दैमालु बर'नि टिकेट लाबाय बेनिफ्राय जाय सुबुङा रुंसारि जादोंमोन दिदोम बर' बिनि टिकेट गासिबो फ्लाइट टिकेट बुकिं खालामजोबनानै मैयाहाय माबायावहाय 12 तारिख फुङावहाय 8:45 बिथांखौ फ्लाइटजों दैथायहरनाय जाबाय बिनिफ्राय दा न'सिम मैयानि दिनाव सहैनानै बिथांखौ बिथांनि न'खरनि बा रायजो राजाफोरा जोबथा बिदायबो होनो मोनबाय आरोखि दा जोबोद नारा नाथा जुजिनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनो हादों जोबोद खस्थ' जादों आरोखि दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो सानो दिनै BBWA बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन गैयामोनब्ला बे हाबाफारिखौ सोर मावफुंगौमोन दिनै माथो गावसिनि साखाथि फाखाथिनि गावसिनि एरियानि जायफोर लोगोफोर मिथिनाय गामि खाथि खालानि रावबो सोंफैयाखैनो फंसेबो
माब्रै जादों जायाखै नाथाय जोंनि आफाद गैयामोनब्ला बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफाद गैयामोनब्ला बे हाबाफारिखौ मावफुंनो हानाया जोबोद गोब्राबमोन नोंथांमोन दा जोङो अब्लाबो बिथांनि न'खरनि हास्थायनाय बा रायजो राजानि हास्थायनाय बायदियै जोङो बिथांनि न'खरखौ बिथां रुंसारि जानाय देहाखौ बिथांनि न'सिम दैथायहरनानै जोङो मदद होनो हानाय जाबाय आरो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों जोङो बेफोरबायदि मदद खालामनो हानानै दा बेनिखायनो आं खावलायो बयखौबो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन नङा होमबा आफादजों लोगोसे बयबो नांथाबनानै था दिनै बेंगलरल' नङा एनि स्टेटआव थानाय जोंनि मोनफ्रोमबो फ्राय गोबां स्टेटआवनो ससाइटिफोर दङ नङा होमबा बड' ससाइटि दिनै मुम्बाइआव दङ चेन्नाइआव दङ चेन्नाइआव मोननै दङ माबायाव तामिलनाडुआव मोननै दं चेन्नाइआव मोनसे हुसुराव मोनसे दिनै बेंगलरावहाय दिल्लीफ्राव दङ नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोनहा माने बिफदा दिनै सोरखौबा गाबोन नोंना जागोन समफोर जागोन होननानै जाया नङा होमबा माब्ला जागोन रावबो बुंस'नो हाया हय आं जायाबा बा नों जायाबा सोरबा लोगो बा सोरबा जाथि खुरमायाबो जानो हागौ बेनिखायनो बेफोरबायदि आफादजों नांथाबनानै था जाहाथे जोङो मदद होलायनो हायो नङा होमबा बा गुबुन सासेखौ मदद होनो हायो दा बेफोरबायदिनो जादों आरोखि जाथाया जोबोद दुखु मोननाय फैदों गोसोआव बेफोरबायदि न'आव थांनो फैनायाव बेबायदि जाब्रबथाय जाफैनाय नङा होमबा रायजोफोर दा बेखौनो जोङो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि दुखुखौ बा बिथांनि दुखुआव जोङो बाहागो लाफानानै बिथांनि जिउमाया सोरगोआव आनान गसाइनि खाथियाव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंनि थाखाय जों बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय आरो लोगोसे बेजोंनो दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ